दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान बेखौ बिजनि दख'रा एबसुआ गारगामि गेजेर फरायसालिनि साखाथियाव कमिउनिटि हलाव सानसेनि हाबाफारि लानानै लानाय जादों। दिनैहाय फुंनि हाबाफारि जोबनायनि उनाव गेवलां मेला सोलिगासिनो दङ। एबसुनि 52थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै साबायखर बावगोन जायफ्रा एबसुखौ दालांबाय बै समनि आफादगिरि मानेस्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनकेश्वर नार्जारिजों लोगोसे एबसुनि गासै बिबान लाजेननानै एबसुखौ दिनैनि थासारिसिम लाबोनो थाखाय बा एबसुखौ गायसंजेननायनि थाखाय बिथांमोननिसिम जोङो दिनैनि एबसुनि जोलैया बिथांमोनखौ खर' गंग्लायै खुलुमो। मानोना बै समाव एबसुखौ दानायानो दिनै बर' हारिखौ बे थासारिसिम लाबोबाय। बिनि थाखाय जोङो साबायखर बावो। लोगोसे एबसुनि बारग' आफादगिरि जाय बर'खौ मोनसे जांख्रिखांनाय लाबोनानै दिनै बर'खौ दिनैनि बर' होननानै सिनायथि जानाय थासारिसिम लाबोबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनिसिम एबसुनि जोनोम साननि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावो आरो जोङो खुलुमहरबाय। दिनैहाय जायफ्रा एबसुआव थानानै एबसुखौ हाबा मावनानै एबसुआव हाबा मावनानै गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै गावनि न'खर दैदेननांगौ, गावनि जिउ राहा दानांगौ गारनानै एबसुआव गोबां सम नोङो बिहोमा होनानै जायफ्रा रुंसारि जाबाय बिथांमोननिसिम जोङो खुलुमनाय बावहरदों आरो जाहाथे सोरगोआव थानानै बिथांमोना दिनैनि गोथां एबसु आरो दिनैनि एबसुनि बिबानगिरिफोरखौ बोर सारस्रिहरथों आरो गोथाङै थानाय बर'फोरखौ जाहाथे खौसेयै बर' हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय बोर सारस्रिहरथों दिनैनि जोनोम साननि गेजेरजों खावलायहरबाय। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर जाफैबाय। 1967 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 57थि बोसोर बारबोबाय। बे 57 बोसोराव गोबां जेंना जेथो एबसुआ सौसिबोनो गोनां जादों। स्लिम लामाजों माब्लाबाबो थाबायबोनो मोनाखै दुलाराय बर' फरायसा आफादा। मोनसे जेंना जोबोबा गुबुन मोनसे जेंना, मोनसे हारिनि जेंना जोबोबा गुबुन हारिनि जेंना आरो बिनि सायाव जोंनि आसाम खुंथायनि जोंनि मेगन गोसा नोजोरजों बिमा बाथुल नोजोरजों नायबोनाय बैनि थासारिफोरखौ गासैबो खैदान खैफोरखौ जुजिनानै फैनो गोनां जादों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद बेबो दिनै गासैबो जोंनि संबिजितखौ दहाय होनानै एबसुनि हाबाफारिफोरखौ लाबोनाय जादों। दिनै एबसुआ गासैबो हारिनि बिबानखौ दिनै लाफैनो गोनां जादों। जोङो एबसुआ सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों। दिनै जोंनि सोलोंथाइया गुबुनजों फेर फाथिनो हायाखै। दिनैबो 50% लिटारेसि रेटखौ लानानै दिनै हारिया जोङो नारा नाथा जुजिनो गोनां जादों। दिनैनि डिजिटेल जुगजों, दिनैनि स्मार्ट जुगजों, दिनैनि प्लास्टिक रबटनि जुगजों, दिनैनि मुलुग दावबायनाय अख्रां नायबिजिरनाय जुगाव दिनै जोङो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि खामानि मावनो गोनां जादों। बेखायनो दिनै सोलोंथाइनि सायाव जोङो गोबांथार हाबा मावदों। दिनै समाज दानायनि बेलायावबो जोङो हाबा मावनो गोनां जादों। ड्राग्सआ जोंजों गोबां जुजिफैदों। बर' हारिनि गेजेराव ड्राग्स होननाय मुवा बेसादा गैयामोन। नाथाय नैबे डिजिटेल जुग फैनायनि उनाव, दिनै स्मार्ट जुग फैनायनि उनाव दिनै जोंनि गुबुन हारिफोरजों चेलेन्ज खालामनांगौनि जुजिनांगौनि समाव दिनै जोंखौ गुबुन हारिफ्रा ड्राग्सजों गफबहोनानै जोंनि इयुन जोलैफोरखौ ड्राग्स सोबोनानै बेंगुरा खालामनानै बर' हारिखौ धंस' खालामनायनि षड़यन्त्र खालामदों। बेखायनो मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफ्रा बे ड्राग्सनि गोहोम बर' हारियाव क्लास 9, 10, 11, 12 जेसेबा जोंनि इयुथ्सफ्रा ड्राग्स बाहायनायखौ फोजोबनो थाखाय दिनैनि बर' हारिया, दिनैनि बर' समाजा, दिनैनि बर' लाइमोनफ्रा हाबा मावनो गोनां दङ। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै हाबा मावबाय थानो गोनां जादों। दिनै जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाया जोबाखै। जोंनि समाजाव फिसाय गोनांखाया गुबुनजों खारलांनाय, हिनजाव गोनांखाया गुबुनखौ हाबा खालामनाय, बे जेंनाफोरा जोंनि गेजेराव जोबाखै। बेफोर गासै जेंना जेथोफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो गोनां जादों। दिनै आरोबाव जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा जोंनि रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि मावदों। जोङो गोबां आबादारिफोरखौ दावगाफु आबादारि बान्था होनायनि गेजेरजों जोङो बिसोरखौ थुलुंगा होदों। आबाद बिथिङावबो जोंनि बर' मानसिफ्रा, बर' सुबुंफ्रा दावगालांनो नांगोन। दा बेफोर गासैबो थासारिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो गोनां जादों। दिनै जोनोम साननि गेजेरजों जोङो खावलायगोन फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै थासारिनि सायाव खामानि मावगोन। बर' बिजों फोथांनांगौनि थाखाय आंनि बिमा राव, आंनि सोलोंथाइखौ लानानै मोनफ्रोमबो गामिनि गुदि फरायसालिफोराव रायजो राजा, SMC जोंनि दिथागिरिफोरजों जोङो
सावरायहैगोन जाहाथे गामिनि एलपि स्कुलखौ फोथांनानै दोननो नांगोन जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि साख्रिनि थाखाय जोंनि बर' मिडियामा बर' बिजोङा थांनानै थानांगौनि थाखाय आरो जोंनि बर' थुनलाइया बर' राव थुनलाइया बुहुमाव थांनानै थाबाय थानांगौनि थाखाय बर' मिडियामा थांनानै थानो नांगोन बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जोंनि एलपि स्कुलखौ फोथांनानै दोननो नांगोन दिनै सरकारा खम एनरलमेन्ट थानाय फरायसालिफोरखौ दिनैहाय फुथारनो नागिरदों जाहाथे जोंखौ बेबायदि फुथारनो हाया जोंनि फरायसालि